देरहाखाबाय आरो एबाराव देरहाबावगोन रेवरेव नार्जारिया बिसासघातक खालामदों दा बेखौ रायजो राजाया दिनै प्रत्युत्तर होगोन आरो दिनै रेवरेवआ थांदों जेबो अरजाया लिडार थांनायाव जों शान्ति परिबेसजों दिनै बिटिसिआ सोलिबोदों आरो बे समाव दावराव खालामग्राया दिनै बे फेरेंगा मोनहानोमोन नोङो बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनाय बाथ्रा हिसाबा होदो 5 लाख साख्रि होनो हागोन हादिया दिनै बिथांमोना बुंदों 2.5 लाख मानसिनो हा होबाय दिनै प्रमाना होथों 2.5 लाख मानसिनो हा पाट्टाखौ दिनै बिथांमोना माथो प्रमान होनो हादिया रायजोफोरनो खोथा होनानै खोथा मथे मावनो हायाखै एबाराव फैगोन BPF सरकार आं बुंनायनि बाथ्रा नङा प्रहलाद ब्रह्म जे बे आदाया मा खोथा बुंदों किन्तु फैनोबो हागौ नामा माखासे सिस्टेमेटिक बायदि गोबां इउपिपिएल गभर्नमेन्टआ सिस्टेमेटिक बायदि रायजोफोरनि खोथा आरो रायजोनि माखासे खोथाफोरखौ बारस'नानै एबा संबिधान माखासे खोथा आयेन बारस'नानै एबा माखासे बैफोर जे अन्थाइ बा माबा मोनसे बैफोरनि बायदि दे टेन्डार होआलासिनो खामानिखौ मावदों अब्ला रायजोफोर मा बुंगोन जे प्रहलाद ब्रह्म जे आदानिफ्राय खोथाया गोबां बेरफ्रुदों खोनासंनानै ला जोङो दा बेवहाय जमदुवार समस्तिखौ हमथानो हानाय खुनु सक्तियानो गैला जोंना केन्डिडेटआबो थिग जाखाजोब्बाय उइलियाम नार्जारि बिथाङानो जागोन दिनै नुबाय थादों जोङो इउपिपिएलआ केन्डिडेटखौनो डिक्लेयार होनो हाया बेवहाय साब्रै नाम खोनाबाय थायो थारमाने बिथांमोना जुजिनो हाला बेखौ जों दिनै प्रमान मोनदों आरो मालाय दा बे जमदुवार समस्ति हिसाबैथ' खेबब्रै इलेक्सनाव जोंहा खेबथाम देरहाखाबाय आरो एबाराव देरहाबावगोन रेवरेव नार्जारिया बिसासघातक खालामदों दा बेखौ रायजो राजाया दिनै प्रत्युत्तर होगोन आरो दिनै रेवरेवआ थांदों जेबो अरजाया लिडार थांनायाव जेबो खहा जाया किन्तु रायजो राजाफ्रा थांनो नाङा नामा सासे लिडारनि भटनि जेसेबांनाखि बेसेन दं रायजो राजानि भटआबो इसेबां बेसेन दङ दा गतिके सोरबा थांदों फैदों जों खोथा गैया उइलियाम नार्जारिया जमदुवार देरहागोना रोखा जाबाय बेखौ दिनै बुंनो हायो जमदुवार बासि हिसाबै बेखौनो खावलायगोन जोङो थांनाय जे 10 बोसोराव लस जानांबाय थारमाने बै समाव जिरन बसुमतारी देरहादों बे ओनसोला माने फासयनानै थादों जौगानाय बिथिङाव आरो थांनाय बाराव दिनैहाय रेवरेवआ देरहादों बिजेपिआव हाबहैदों बिथाङाबो जौगानायनि खामानि मावाखै EM जानानै दा बे 10 बोसोर बेक जानाय बे 10 बोसोर बेक जानायखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहालांनानै BPFआ सरकार दायोबा जाहाथे जमदुवाराव आरो उइलियाम नार्जारिया EM जानानै जाहाथे बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ जौगाहोनो हायो बेखौनो रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों आरो बेनि थाखायनो खावलायदों जमदुवारखौ जुदि जौगाहोनांगौबा दिनै मोनसे इतिहासिक जायगा जाबाय बे रायमना नेसनेल पार्क आरो बेवहाय माने गोबां नेचारेल बिउटिसफोर दङ दा बे जौगाहोनाया दिनै BPFनि दायथ' उइलियाम नार्जारिनि दायथ' आरो BPFखौ मोजां मोनग्राफोरनि दायथ' बेयो आरो बिथां बुंनाया बे अखाफोर मन'नाय बायदि थारमाने अखाफोर मन'नाया दसेल' थायो नङा होमबा दसे मन'बाय दसेनो गलांबाय दा बिदिनो बिथांमोनहा 17 बोसोरनि जे पुर्निमा बेखौ बिथांमोना अखाफोर मन'नाय बे राहु केतुमोननि माने अमृत साखोलायनानै जानाय गैया होमबा बे राहु केतु दा बेबादिनो जाबाय ग्लब मन'बाय ओंखारफिनबाय दा बेबादि आरो मालाय बिथांमोना जों जाबाय 17 बोसोराव फुल मुन जायखौ बुङो नङा होमबा पुर्निमा बेखौ जों होबोनो हादोंमोन साख्रि बाख्रिनि अभाब जायाखैमोन खामानि दामानि अभाब जायाखैमोन बेवहाय माने खुनु माने गावजों गाव दागा हांगामाबो गैयामोन दिनै मोनसे शान्ति परिबेसजों दिनै बिटिसिआ सोलिबोदों आरो बे समाव दावराव खालामग्राया दिनै बे फेरेंगा मोनहानोमोन प्रमद बर'आनो रेल लामा जथेग्रामोन आन्दलन खालामग्रामोन मानसि खावदों मानसि माबा खालामदों दिनैहाय माने रां दाबिदों बे बै समाव जाजोबदों दा बिथांमोनानो दावराव खालामग्रा दा दिनै बिथांमोना दिनैहाय मा खालामनो नागिरदों बिथांमोना बे 5 बोसोराव जोंनि रायजो राजाफोरखौ अमाबैसायाव दोनदों खोमसि दिनै नाय नोङो बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनाय बाथ्रा हिसाबा होदो 5 लाख साख्रि होनो हागोन हादिया दिनै बिथांमोना बुंदों 2.5 लाख मानसिनो हा होबाय दिनै प्रमाना होथों 2.5 लाख मानसिनो हा पाट्टाखौ दिनै बिथांमोना माथो प्रमान होनो हादिया जोंनि RTI जेनोखि माबा कपि बेवहाय माथो 3000नि बाराखौनो जों मोनदिया आरो दिनै टिका थुख्लिनि खामानि टेन्डार गैया मा गैया दिनै बिथांमोना होगासिनो दङ दिनै एग्रिकालसाराव दिनै नुबाय जोङो 152 कौटि इलिगेल भाबै सोरबा नुपुर साहानो हरनाय BTCनि बाहेराफ्रा मानसिफ्रासो मावगासिनो दङ आरो दाख्लै लेटेस्ट नुबावदों 3.5 कौटि मोनसे आरो 2.5 कौटि थाखानि मोनसे गुवाहाटीनि कन्ट्रेक्टारफोरनो दिनै माने साप्लायारफोरनो ट्रेक्टर साप्लाय होदों बिथांमोना बेबो टेन्डार जायाखै ओरैनो होदों होमबा बे सिस्टेमजों थांदों नामा दा बिथांमोनहा दिनै जाख्ल'नाय गैयै सरकारा दिनै मन'गासिनो दङ बेखौसो बुजिगोदों जोङो दा बिथांमोना अमाबैसा खालामगासिनो दं साख्रि बाख्रि होनो हाया प्रत्येक रबिबाराव क'क्राझाराव इन्टारभिउ जाबाय थायो रिजाल्ट गैया
बिनिफ्राय मा बुजियो बिथांमोना जास्ट सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै आनज्लिट खालामदों सेंग्रा सिख्लाफोरखौसो खोमसियाव दोनबाय थादों सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै माने बिथांमोनहा बिपदआव खोख्लैगासिनो दं खोमसियाव लांगासिनो दं दा बेखौसो जोङो पुर्निमायाव लाबोफिननो नाजागासिनो दङ दिनै बिथांमोनहा दिनै बे फार्स्ट बोसोराव जोंखौ खोमसियाव दोनबाय थादों अमा बैसोआव दोनबाय थादों दा बिनिनो पुर्निमा नागिर नागिर रायजोफ्रा BPF दोलोआव हाबफैगासिनो दं UPPL गारनानै BJP गारनानै कंग्रेस गारनानै दिनै बेखौ जों नुबाय थादों जिहेथु दिनै नोंथांमोनानो फोसावबाय थायो दिनै जोंनि जे ससियेल मिडिया दैलिक नुबाय थागोननो दिनै क'क्राझारनिफ्राय आराम्भ खालामो उदालगुरिसिमाव सानसेयाव खमसे खम 5-6 हाजार मानसिनि बारा जइन जाबाय थायो BPF पार्टियाव दा बेखौ बोरै बुंनो हायो दाख्लै जे मास्टार साख्रि थिसनबाय PG टेट C टेटनि दा बेवहाय खोनादों आरो फैसा लाजाग्राफ्रा खोन्थाहरदों 10निफ्राय 15 लाखसिम थांदों होननानै दा बेखौथ' जों प्रमान होनो हायो प्रमान होनाया पेरेंगा बुंदों एक्सपेल खालामगोन एक्सपेल खालामनायालाय माइ गिदिर पार्टिनिफ्रायसो एक्सपेल खालामगोन नोङो खिन्थु फैसा जानायाथ' जाखांबाय साख्रिया होखांबाय बेसेबां इलिगेल खालामदों दिनै RTI होदों दिनै PIL होनो नागिरदों साख्रिया इलिगेल जादों होननानै जायफ्रा टेटआव नाम्बार खम मोनदों बिसोरसो साख्रि मोनदों जायफ्रा टेटआव बुरजा नाम्बार मोनदों बिसोरसो दिनै रेजेक्ट खालामजादों दरखास्थ'फ्रा दिनै बेबादि जादों होमबा बहा लिगेलि खामानि मावदों जेसेबां BTC आव खामानि जादों गासिबो इलिगेल जोब बिसंगति जागासिनो दङ BTC नि पावारा थांफिनजोब्बाय दाख्लै डिफेन्सनि जे प्रेस मिट बेयाव नुदों फरेस्ट डिवेलार्स एक्टनि गेजेरजों हा होनायनि बाथ्रा रायलायदों बे फरेस्टनि हाखौ होनो हाग्रामाया सोरबा आसाम गभर्नमेन्टआव सोंदोंमोन नामा सोरबा CM मिनिस्टार रायलायदों नामा दिनै बेखौ हाखौ होनाङा होननानै बै समावनो बादा होदोंमोन अरण्य हुरुका कमिटिया केस होदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव दिनै माबायाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेखौ केस सालायनानै देरहानानैसो जों हाखौ रानदों होमबा दिनै हाइकर्ट अर्डार दं मा दं प्रमद आरो मा बेफोरखौ दिनै सोरबा CM जों रायलायनानै फरेस्ट डिवेलारनि गेजेरजों हा होनायनि खोथा मानो रायखांखो थारमाने BTC आव हा होनो हानाय पावारबो गैला फरेस्टनि हाखौबो होनो हाला मियादि हानि पाट्टाबो होनो हाला जेबो पावार गैला दा BTC आ एखेबारे माने मा होनो दा गथ' गोरलै जास्ट माने खिसुवा माने संग्रायाव उन्दुनाय बिदिसो जानानै थाफिनबाय आरो मालाय दा बे पावारखौनो मोनफिननो जोंनो हानि पाट्टा होनो हानाय फरेस्टनि हा होनो हानाय साख्रि बाख्रि होनो हानाय जों आयेन बानायनो हानाय जे बे जोंनि BTC नि साख्रि बाख्रिखौ BTC आनो मोननाय BTC नि महल कुवारिफोरखौ BTC नि मानसियानो मोननाय ट्रेक्टर साप्लाइ जेखुनु लेखा साप्लाइ जेखुनु जाया साप्लाइ कम्बल साप्लाइयानो जा मुसारि साप्लाइयानो जा BTC नि मानसिया मोननाय बेखौ जों खालामनो दिनै ओंखारगासिनो दङ फैबाय थानाय जेन BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव UPPL जे गभार्नमेन्टआ जेननो थाखाय रेडि नामा दा जेनो जथाय सरखार लोगो सरखार जानानै NDA जों लोगो सरखार जानानै सरखार सालायदोंमोन दा BJP आबो दा आसामाव BJP आबो दा गोखा गोखा खेंस्ला खेंस्ला एरायखे खालामजेनखाबाय जे फैगोन जे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव हारसिं जुदि गेलेयोबाथ' बुंनो हाखाया ना जोङो UPPL हारसिङैनो जोङो गेलेगोन ने सरखारखौ जोङो दागोन न' बे खोथाया खुगायाव फैनो हाखाया बे UPPL नि माखासे गेदेरफोरनि खुगायाव बियो ओंखारखाया आरो खारन नै दा BJP निफ्राय बुंथिगिरि जेन बिश्वजित दैमारि साराबो जेन माखासे UPPL नि माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खोथा जे माखासे साख्रि बै साख्रिफोर सोसननायनि स्कुल प्रभिन्सियेलाइजनिफ्राय माखासे जेन दाख्लै साख्रि सोनाय आरो सोनांगौ आरो स्कुल दे माखासे बेन्सारफोर बेफोर जानांगौनि सायाव बिश्वजित दैमारि सारा गोबाङैनो रायजो राजानि सिगाङाव थने खिथालांबाय अब्ला बैफोर खिथालांनाया जे रायजो राजानि थाखाय गोनांथि नङामोन नामा माखासे जोंनि जे पेकेजफोर जे फैसा BTC आव फैनांगौ फैसा फान्डफोर बैफोर फान्डफ्रा फैनानै मबेया मावफुंजायाखै बै फैसाफ्रा पेन्डिं जानानै थांफिननाय अब्ला दा फैगोन जे BTC बिसायख'थियाव रायजो राजाया बेयाव UPPL खौ सापर्ट खालामगोन खालामा माखासे बर'फोरनिफ्राय जेन भटखौ मोनगोन मोना किरन डाउट दंसै नामा जा फैबाय थानाय जे BTC बिसायख'थियाव सोर दोलोआ देरहागोन दा BPF निफ्राय GSP थाबाय माखासे गोबां बिभिन्न सिङाव बुंजोबजाला बेबायदिनो जेन'बा सापस जाय माजों थाफागोन बिसोरो मुस्लिमफोरनि भटखौथ' मोनखानाय नङा खारन 37 लाख BTC नि 37 लाख जनसाधारन रायजो राजानि भटखौ 37 लाखआव BPF आव जेन'बा खावसेखौनो मोनबाय बैसोर जुदि UPPL आ खावसे मोनबाय
खावसे मोनब्लाबो बाव UPPL निखौनो माबाया BJP खावसे बोखाखाबाय। अब्ला रायजोफोर देरहानाया गोजान नामा आरो JSB नि भटआथ' गथा बियो BPF आव होगोन। अब्ला सोर सरकाराव फैगोन? फैबाय थानाय जे BTC बिसायख'थि बे बिसायख'थिनि उनावसो रायजो राजाफ्रा बे मोननांगौ बान्थाखौ जाय जोंनि रायजो राजानि मोननांगौ जेन माखासे खामानि एबा डेभेलपिं बेयावसो बान्थाखौ रायजो राजाफ्रा देखायसिगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जे प्रहलाद आदायाबो माखासे खोथाखौ जे गोख्रोङैनो बुंलांबाय जे बुंनायनि सायाव नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसो सिंनिफ्राय माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो जायफ्रा आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला।